जों TPF नि बखाक्तै सिनि मिस पातालकैनि नेतृत्वे जों फार्स्ट सेंटमा कर्फ्यू चेंखा 25 नभेम्बर आ सालो उदयपुर डिविजन इंगै TPF उदयपुर डिविजन इंगै सिनि सेंटमा कर्फ्यू जों आफ्रो स्ट्राइक खायका आबोनो तोयै थानाय 22 डिसेम्बर हाय 23 डिसेम्बर स्ट्राइक खायनानि बागै जों जत टिप्रा हास्टेनि लोकरनो कबक फिका तामनो तयै जों साइमानो 21 तारिख नभेम्बर नागरिक सुरक्षा मंचते मिजो कन्वेंशन नि जे बरने आंदोलन न चिनी ताखो सेंक्राक फायरमैन विश्वजित देबरमा बुथार जाकमनि आबोनो तयै जों TPF नि बखाक्तै ऑल त्रिपुरा सेंटमा कर्फ्यू स्ट्राइक खायमनि 25 नभेम्बर एके आबोनो तयै जों आफ्रो पीसफुली जों स्ट्राइक खायका ते नाइथाव खलायै जत त्रिपुरा हास्टेनि लोकरो आ आंदोलन न माने आ सेंटमा कर्फ्यू न जत न रेस्पेक्ट रवै अनार खायै विश्वजित देबरमानि जस्टिस नांगो होनो आ सालसो जत न पालाय लेख्या हाय खलायै लाइ थांका आबोनि उलो जों हाय बरनो जों जरा रखा दाइति विश्वजित देबरमानो बुथारनाय रनो बरनो रमै फांसी मारनाय ते नागरिक सुरक्षा मंच लीडरनो ग्रेप्तार माखायने ते मिजो कन्वेंशन नि लीडरनो ग्रेप्तार माखायने हिने जों बरनो जरा रखा आबोनि परे अरनि इलिगेल माइग्रेंट सरकार कोनो एक्शन ना हाया आबा हायकेने खिखलाय टंका जे पाब्लिक रो मुभमेंट खायमनि जे संगठन रो मुभमेंट खायमनि आबो कोनो केयार खाया हायके खिखलाय टंमनि बागै जों 21 डिसेम्बर जों 21 डिसेम्बर जों प्रेस मिट खायै साका चिनी विश्वजित देबरमा बुथारजांमनि आबोनि आसामिरनो जेखेफानो रमना निंथुं हुनैसो हायनो गभर्नमेन्ट आइनि बिसिंथै गणतांत्रिक नि न्याय अधिकार बा न्याय विचार फंडामेंटल राइट्स मौलिक अधिकार नि चिन अधिकार नो बा ओ आसामिरनो रमनानि बागै जों प्रेस मिट खायै साका आबोनि मुताबिक न जों 22 जानुवारि डिसेम्बर ते 23 डिसेम्बर और 23 डिसेम्बर 24 घंटा नि बागै जों ऑल त्रिपुरा स्ट्राइक खायनानि सिगां सिनि उदयपुर डिविजन TPF नि इंगै सिनि XGS बरमगना मिस्टर रघुवीर जमातियानो तामु खायका थांनाय 25 नभेम्बर नि जे लकडाउन नि पिरियड स्ट्राइक खायो होनै बनो कोनो उइदाउट प्रमाण करै आबाहाय खलायै चिनि मिस्टर रघुवीर जमातियानो बर ग्रेप्तार खायका थांनाय 22 डिसेम्बर दिपर जराव बनो नगो थांगै उइदाउट नोटिस एनी नोटिस उइदाउट वारेंट खलायै सादा पेपाराव खलायै बनो सइट खलायरङै बनो रमै तुइफेका आरके पोस्ट PS नि असिरक थांगै आमाय खलायै रमै बर उदयपुर जेल दाफायखा हाय खलायै बनो जेसिनि विश्वजित देबरमानि जस्टिस नायथानिओ उल्टा जोंनो बुथारजागो उल्टा तै वैसे जस्टिस नायके जोंनो रमै चखा और त्रिपुरा हास्टेनि 70 years रमै और इलिगेल माइग्रेंट्स रोल सिनि दफानो बाहायके रमै सबै सिक्रि सकरो खलायै TPF नि सेंटमा कर्फ्यू न बाहायके स्टप खलायमानो होनै बर अनेक बार चेष्टा खायके त्रिपुरा हास्टेनि लोकरनो मायकेनो हेरेसमेंट खलायनानि बाध्य अंखा बर 22 डिसेम्बर हायफोनो जों बाथांलिया सिनि मिस्टर रघुवीर जमातियानो जे एरेस्ट खायो बर सबै तंफायफोनो जों सिनि सेकेंड पार्ट तो सेंटमा कर्फ्यू 23 डिसेम्बर जों सारा त्रिपुरा 24 घंटा स्ट्राइक दाखोवै जों जो तनि फिलो लामका रोड ब्लॉक खलायखा आबाहाय खलायै जों सिनि गणतांत्रिक नि न्याय अधिकार ते न्याय विचार विश्वजित देबरमानो बुथारनाय रनि बरनि जस्टिस नि बागै ते नागरिक सुरक्षा मंचनि लीडरनो ग्रेप्तार खायनानि बागै ते मिजो कन्वेंशन नि लीडरनो ग्रेप्तार माखायना आइननि बिसिंथै बरनो लड़ाई माखायना हिने जों गभर्नमेंट प्रेसार लायखा हाय खलायै जों 24 घंटा जों 23 डिसेम्बर जों स्ट्राइक खायखा गोबां बरनि इलिगेल माइग्रेंट
जे सिनि गणतांत्रिक नि जे आंदोलन पीसफुली आंदोलन खालामनो लकडाउन आंदोलन खालामनाय आंनो बर' गोबांबो केना बेकना फुनोगै बर' जोंनो एरेस्ट खायका हायमनो जों गिरिया तामनि के लकडाउन नि पिरियड बर'नि अधिकार सेकनानि कोनो आइन करे जे लकडाउन नि पिरियड बर' मासे मा कानियाङै टंखांके सरकार ब आरो थाङै बर'नो बहन खायनायनि आबसि बर'नो अधिकार किन्तु आबनो बहन खायनायले दूरके बाद जे बर'नि अधिकारनि बागै आन्दोलन खायबनो पर्यन्त बर' आप्र अब बेआइनि अब सायागनै बर' जोंनो डिक्लेयार खालायो सिगिरि सक्र खालायो आबनि बागै आं कयनानि मुसुङो तिप्राहावो 70 years रमै सिनि बरक दफानो जे बेआइनि बाबे गणतांत्रिक नाय आन्दोलन खायप्रो जे रमै चमनि सिगिरि सक्र चबै टंफानो তিনি টিপিএফ 2014 नि 30 तारिख जुन मिस पाताल कैनानि नेतृत्व हातै दफानि बागै चबा खायनो दिनै आसाय फैजा जेबाबे इलिगेल बाबे बर' जोंनो टर्चार खायका आबनो लिगेल साइड एक्शन नानि बागै टिपिएफ सालब्रं ब्रंनो लिगेल साइड चबा खालायथं तिनिबो चबा खायथं अब हायकेनो जों चिनि मिस्टार रगो बिनो जों अ ओडिपुर जेल नि जों बनो तिनि टिखलायथं अब तिनि टिखलाय रका बर' तिनि सुरु पार्मानेंट बरक फियावगै रसोकियाखो बसकांनि 5 फेब्रुवारि वो बनो पार्मानेंट फियावगै रनाय अब हायखलाये अरनि इलिगेल माइग्रेंट सरकार जोंनो बुसुक जराते हेरेसमेंट खायतो वानमा सिंसा कोनो आइन करे कोनो लव सुइजा करे अमाइके विदाउट वारेंट नोटिस सारा नमनानि ताबो जराते करे आरोनो जों साइमनो टिप्राव इलिगेल माइग्रेंट रूल खायतोमनि बागे बेलाय के बर उग्रवाद खलायो और शासन कायम खायतोमनि बिसिङो जोंनो अत्याचार खालायतोमनि सारा टिप्रानि बर रक्तिनि सिसिदि सारा टिप्रानि बर मखल कियक्सिदि जों बम हायके खायजगै टंका आबनि फुल पार्मानेंट सल्यूशन तो बनानि बागै लीगेल साइट चबा खायनानि बागै टिपिएफ सीएए ते एनआरसी ते और विदेशीनो डाइटी एनआरसी नि बिसिंतै डिटेक्ट डिलीट डिटेन डिपोर्ट खालायदे होननाय जों केस खायो ताबो जरा आन्दोलन चप्लायं दं कम सिनि गणतांत्रिक आन्दोलन सिनि देशनो सुरक्षा तोरनानि बागै गणतंत्र स्वाधीन राष्ट्र वो जत राज्य स्वाधीन तमायकेनो ए त्रिपुरानोबो स्वाधीन राज्य सनाय तनानि बागै जों अबनो मुभमेन्ट चयावै न खायतो आबनि बागै बरकतै बुसोनो एरेस्ट खायतो जों एरेस्ट खायजांबाय सिनि आन्दोलन स्टप खालायै माया एरेस्ट खायबाय टिपिएफ नि चबानो कोनो दिनो एक एनसिपनो लरै मांगला जों याकारिया लीगेल साइटैनो जों जफानो सथ बोफानो बोथ गुलिफानो रथों फासिफानो रथों टिपिएफ टिप्रा हानि हासें कलसर विदेशीनि थानियो जों सारेन्डार खाया फियकनाय नरक जेसपनो आइन तोय फेरि जेसक नांमने जों खाखालानि थैबाय इ हा आमानो तो करवे जों इ हानो शान्ति टुमनाय दफानो शान्ति टुमनाय अब आनि जेनि टिपिएम नि समय ते आं ए जे बरफ दफानि आं जतनि थानियो असमाय रुगु ते आं कयने जत मीडिया को नायतोनै जत लोकर नर रमजामाबाय तकजामाबाय जेल सजामाबाय ताकिरदि बर इलिगेल बाबेसि जों नर खायतं जों नखा स्राय विदाउट वारेंट सारा नोटिस सारा रमनि अम पुरा अग्रपन्थेनि कायम शोषण विदेशी शोषण नीति चले उठको अहावो आबनि बागै जों सिडिटिनि निसि फादि जों जत खा थांचा खा बाक्सा खलायै जों सिनि हा तै दफानो जों फियाव गायनानि जत रेडी तौदि आबनि बागै तैबो कबंनानि मोसुङो तैबो सानानि मोसुङ जत लोकरनो जों तिनि अमायके 70 years रमै बर आयां नारनि फाइनेर बबे पसिबिलिटी हाबनाय र बर जोंनो जे कोनो गणतन्त्रनि आइन फुनोगै अमंगियापो अबसगियापो नै बर जोंनो फुनोगै जे हेरेसमेंट खायतोमनि किन्तु गणतन्त्रनि आइन करे संविधान कोनो आइन करे इंडियन पेनल कोड आईपीसी नि कोनो आइन करे जे जों पीसफुली आन्दोलन खायतोम जगा अम साया हनै फुन ताबो जों आसक साया खलाय टंखांके चिन आन्दोलन चायां टंखांके न दारा फुनुदि आईपीसी नि दारा फुनुदि कन्स्टिट्यूशन नि दारा फुनुदि ब जगा जों भायोलेसन खायतोका एक नंबर निरक्षी गणतंत्र नि आइन माने याखलाय आईपीसी नि आइन लंघन खलाय निरक्षी एक नंबर भायोलेशन खायतो टिप्रासा इंडिजिनस पीपल नेटिव पीपल on आन्दोलन माने भायोलेशन खायतो नि जों फां नखा आबनि बागै जतनो हामबाय जत रेडी टंनि दफानि बागै चबा खायथानिगो आबनि बागै जतनो हामबाय देवाइस गेसानि बुंके आनि मुं कर्ण जमातिया
TPF ni chief organizer. Thank you so much. Okay, madam, kita tipis.